दिनै आङो तान्दुरि बानायना जानोसै हा जानुवारि मोनफैबाय वाव मबाइला जोंजोबलांजोबगोनलै बे लोगोफोर मबाइला गुदुं जानानै जोंलांगोन बे मबाइला थांगोन बे मबाइला सेस जागोन बे माला अरखि जागोन माला बानायगोन आङो ना मबाइलखौसो गिबाय आङो खाएगा नहीं खाएगा बना आप लोग तो टाइम ही नहीं कहा जाता है परसों भी बनाया था मैं सचिन और मैं दोनों खाया ओजे को तो टाइम ही नहीं गर्लफ्रेंड का साथ डेली हमेशा नॉन स्टॉप फोन बात करना है अजय तो 24 आवर्स गर्लफ्रेंड का साथ फोन बात करना ना उसको चिकन खाने का टाइम मिलता है हाँ अजय मिलता है आपको टाइम चिकन खाने के लिए नहीं मिलता है तो तेरे को गर्लफ्रेंड खा लेगा उल्टा मेरे को टाइम मिलता है मेस में जाने पर आपको भी टाइम मिलता है लेकिन मेस में आपको भी गर्लफ्रेंड ने खा लेगा उल्टा आप लोग चिकन खाने के लिए भी टाइम नहीं मिलता है लेकिन गर्लफ्रेंड जब उल्टा खाएगा ना तब पता चल जाएगा हाँ यार हमारा मुछारी सर सही बोला था हमको हो गया बोलेगा इसलिए मेरे को देखो अजय मेरे को देखो हाँ गोविंद ना गर्लफ्रेंड का साथ बात करना ना गर्लफ्रेंड है बिंदास चिकन बनाएंगे तंदूरी खाएंगे और बाकी कुछ भी नहीं अपना ये मोबाइल देखो वीडियो बना रहा है हाँ कोई किसी का लड़की का साथ ना बात करना कोई ये नहीं है बिंदास उधर डालो रे ये आग में डालेगा तो नहीं होगा ना वो रोजे को तो खाने के लिए टाइम ही नहीं मिलते हैं तंदूरी गर्लफ्रेंड का साथ बिजी रहे के ऐसे भी नहीं होना गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द लोगोफोर दाउ बेदर नै दावहांनायदों नोंसोर आंखौ बुङो ना हादा नों हामजोबबाय हा जानि बेखौ जानि जाबासो ताग्रा जाफिनगोन ना बांद्राय जानाया मोजां नङा बांद्राय जाबा तागदा खम मिसोलाङो बोलोआ बेदरजोंसो उल्था जाजाफिनो बेनिखायनो खम जानाया मोजां बेखौ आं हारसिं जाया जों सानै बा साथाम जागोन बोथोराबो जोबोर गुसु शिलंआव बेनिफ्राय गोबां फंबायमोनानो आंखौ बुंहरगासिनो दं आदा आर्मी रिटेनआव हा जानुवारिनि 15 तारिखआव नारेंगियाव रिटेन दं नालाय आदा माबायदि फैगोन बेफोरबायदि बुंहरगासिनो दङ बेनिफ्राय फंबायमोन रिटेन टेस्टआव माबायदि फैगोन बेखौ बुंनो हानाय नङा मानो होनोब्ला पेपारा डाइरेक्ट दिल्लीनिफ्रायसो फैयो डाइरेक्ट दिल्लीनिफ्रायसो फैगोन नारेंगियाव बेनिफ्राय नारेंगियाव नोंसोरनि मेगन सिगाङावनो पेपारखौ बेखेवना होगोन बिसोरो खेवनानै नोंसोरनो राननानै होगोन आसा खालामो आं फंबायमोन नोंसोरखौ नोंसोर गिनांगौ जेबो गैया नोंसोर जा हाई स्कुलाव बा कलेजाव फरायनाय बेफोरनिफ्रायनो फैगोन बेनिफ्राय बाखिथ' नोंसोर मिथिखागौ जेनेरेल नलेजनि बागै कुइसनखौ नोंसोर बुजि मोनोब्ला इंलिश आरो हिन्दीखौ एन्सारा इजि जागोन आरो नोंसोर फंबायमोन कुइसनखौ बुजि मोनाब्ला एन्साराथ' गोब्राब जाखागोन नंगौना नङा मेन कुइसन बुजिनायानो मानो होनोबा हिन्दी आरो इंलिशआवसो फैयो कुइसना जोंनि बर' बा हारसायाव फैनाय जाया जेबो गिनाङा फंबायमोन आं हानाय नङा बेफोरबायदि फैगोन होननानै डाइरेक्ट खोन्थानो मानो होनोब्ला नोङो थांनाय 5 इयार्सनिफ्राय नोङो आर्मी रिटेन टेस्टनि कुइसनखौ नायोब्ला फंबायमोन 5 इयार्स माने मिलायलाया मोनफ्रोमबो बोसोरनि माबायानो आलादा जेरै जोङो कलेज फरायब्ला हमना मोनो थांनाय बोसोराव मा फैदोंमोन बे बाराव मा फैगोन हा जों माने 3 बोसोर 4 बोसोरनि पेपारखौ क्लोज खालामबानो बेनिफ्राय जों हमनानै मोनो बे बोसोराव माबायदि फैथावना जों हमनानै मोनो हाई सेकेन्डारि आरो क्लास 10 फोराव हमनानै मोनो नाथाय बे इन्डियान आर्मिनि रिटेन टेस्टआव एसेबां हमनानै मोननाय नङा आरो एसेबां गोराबो जानाय नङा नोंनि हाई स्कुलाव फरायनाय आरो नोंनि कलेज फरायनाया नोंनिया मोजां खाब्ला आरो नोङो माखासे गोदोनिफोरखौ नों गोसोआव दङब्ला जेबो माबा जानाय नङा गोब्राब जानाय नङा आं बेखौनो बुङो फंबायमोन दा जाखिनि सम दोङो गोसो होनानै जायखिजाया आर्मिफोरनि बिजाबफोरखौबो फराय जिके फोरखौबो आखायाव लाफाबाय थानानै गिदिंखाबाय था ओरैनो ना
जिकेफोरखौ बे फैथारगोन बे फैगोन बेफोरबायदि नङा गासैखौबो नाय मोजाङै नाय गोसो होनानै नाय आरो गोसोआव लाखि अब्लानो नोंसोर मा आर्मियाव रिटेन टेस्टआव पास खालामनो हागोन मानो होनोब्ला एसेबां खस्थ' खारबाय नोंसोरो खारनानै पास खालामबाय सहज बाथ्रा नङा 250 जन मानसियाव खारनाया 250 जन मानसियाव 7 जन 8 जनल' खारनानै पास खालामनो हादों बेनिफ्राय मेडिकेलबो पास जाबाय दा रिटेन टेस्टल'सै अब्ला मास मोनसेखौ मोजाङै खस्थ' खालामनानै बिजाब नायबाय था फंबायमोन न'आवनो थानानै गोसोआव लाखिनो नाजा खामानि होगोन एसेबाबो खामानि होगोन मानो होनब्ला फरायनाय माने कन्टिनिउ मानसिया फरायनायाव थाबाय थायोब्ला मायबा नङा मायबा मोनसे माने बे फरायबाय थानाय खामानि होयो नाथाय फरायनायखौ गारना दोनोब्लासो मा बावलाङो बेनो फंबायमोन जायफोरा रिटेन टेस्ट होनो दङ फंबायमोन नोंसोरो बिजाबखौ नायबाय था आंनियालाय माला मोनगोन बे अरा जोबजोबनांगोन अरखि जानांगोन बेनिफ्रायसो आं हांनो हागोन दा ओरैनो आं गोजानाव लाबाय थानोसै बेखौ दै गथोसै एसे गोजां बोथोर मोनफैबाय डिसेम्बर जानुवारि आंहा एडभान्स खालामखाबाय हारसिंनो बेनिफ्राय बाखि न'आव थांनानै खालामहैसिगोन लोगोफोरजों आंना लोगोफोराबो न'आव थांबाबो 2 3ल' बारा बेफोरबायदि लोगो थाया आरो आङो पिकनिक प्लेसावथ' जानाय जाखाया मानो होनोब्ला ओरैनो थांनायल' जायो भिडिअ बानायनोल' थांनाय जायो बेफोरबायदि जाहैनाय जाया बे बाराव नायनोसै मा जायो बे अरखि जाजोबबासो हांनो हासिगोन आं नोंसोरथ' जागासिनो थायो सानफ्रोमबो आंसो जाया दिनै आं जानोसै एडभान्स आंना दिनै एडभान्स जानोसै आंहा दिनै 1 केजि दं बेवहाय दरबा माबा बे मा होनो पां आरो लेग पां मोननै लेग बेखिनियानोल' जानानै तागत जानोसै ने नोंसोर आंखौ हामबाय आदा नों हामग्लिजोब्बायलै फिसाथार जाबाय होनना बुंगासिनो दङ मोजाङै जागोन आं दिनै आरामसे पियाज बानलु होनानै बरिया जागोन बेनिफ्राय गाबोन फुङाव जिम मारिनोसै जानानै दिनै जानानै बेखिनियानो फंबायमोन रिटेन टेस्टनि थाखाय फरायबाय था मोजाङै फराय ट्राइ खालाम नाजा गावबा गाव जिबन गावबा गाव नंगौना नङा फंबायमोन हानायखिनिखौ नाजा ट्राइ खालाम अह मजा गोबां टाइम नांगोन बे ओरैनो हांफ्लाबाय थानाया गोजानाव दायो थाब जाहैनाय बायदिनो बिगुर थाबासो मोजां जायो ने बिगुरबो गैया बिगुर खुनायसो आं बिगुरखौसो मोजां मोनो गोलोमजोब्बाय ओरैबायदि थान्दा थेवब्लाबो गोलोमलाय लांबाय अर खाथियाव दं नालाय नाथाय माबा जानो हागौ आरो ना गगा मोननो हागौ टफि गाननांगोन जानाय नङा बेफोरबायदि थाबाय थायोब्ला मोनसिगोन र' बारा टाइम नांला